स्किमाथ' दङ माने PMAY नि स्किम दङ नाथाय 2011आवनो इक'नमिक सेन्सास जानायलाय नैबे गेजेर ससेयाव सेन्सास जायैलाय बे न'फोरखौ बानायनानै होनो हायाखै बेखौ जोङो पार्टियाव रायलायनानै थांखि लागोन आरो अलरेडि बियो क्लियार जे बिथाङा आसामाव MLA जालांबाय आरो बेवहाय बिथाङा आसामाव मन्त्रि मोनदों जेब्ला खौरांगिरिफ्रा फोसावदों आरो बेखौ फोसावनानै नाङा फाङा मोनसे निउस बानायदों बेजों जेबो सोमोन्दो गैया 24 बड'लेण्डआ नैबे समावहाय दङ दिनै बिटिआरनि जिथु गाहाय बिथाङा दिनै गामि गामि जिथु परिबर्तन सरकार बिथांमोना खालामनो थाखाय नाजादोंमोन आरो जा इलेक्सननि सिगां इस्टाराव बिथांमोना बुंनाय दङमोन गामिनि माखासे डेभेलपमेन्ट खामानिखौ बिथांमोना मावगोन होननानै दिनै नाथाय बिथां जा बिटिआरनि चिफ बिथाङा दिनै गामि गामि हाबनानै गोरिब न'खरनि थाखाय गोबां खामानि मावनो थाखाय बिथांमोना आसुनि लादों स्किमाथ' दङ माने PMAY नि स्किम दङ नाथाय 2011आवनो इक'नमिक सेन्सास जानायलाय नैबे गेजेर ससेयाव सेन्सास जायैलाय बे न'फोरखौ बानायनानै होनो हायाखै दा बेनिखायनो भारतनि प्राइम मिनिस्टारनो आं लाइजाम हरदोंमोन बिनि उनाव बावैसो आसामनि PNRD मन्थ्रिया क'क्राझाराव फैदोंमोन आरो बिथाङा जोंनो 1,05,000 1,05,000 न' जोंनो एनाउन्स खालामलांदो आरो बे 1,05,000 न'खौ जोङो जायफोरनि दा ID नाम्बार गैयैखाय जायाखै सेन्सासाव फैयैखाय जायाखै बिथांमोननि न'खौ जोङो लुना होनो हागोन ओरैनो जिहेतु BTCनि जितु डेभेलपमेन्ट फान्ड बे डेभेलपमेन्ट फान्डआ खोब माने लेजि जानायखौ नुनो मोनदों डेभेलपमेन्ट फान्डआ लेजि नङा कभिडनि थाखाय एबार गासैबो लेट जादों आरो इलेक्सननि थाखाय दा बेखौ जोङो स्ट्रिमलाइन खालामफिननो थाखाय थाबनो मावफुंनो थाखाय माखासे बिथांखि लाबाय आरो अलरेडि बे खामानि पलिसिसफ्रा अलरेडि जोब्बाय नैबे सेप्टेम्बर मासनिफ्रायनो गोबां खामानिफ्रा टेन्डार जागोन आरो खामानिफ्रा अक्ट'बरनि फर्स्ट उइकनिफ्रायनो फिल्डआव खामानिफ्रा जागायगोन जानो गोनां जितु उफेरा इलेक्सन बेयावहाय इउपिपिनिफ्राय टिकेटखौ उफेरा इलेक्सनाव जेबो उसुबिदा गैया मोननै MLA समष्टियाव UPPLआनो गेलेगोन आरो मोननै जोंहा MCLA समष्टि दङ बेवहायबो UPPLनिनो सिट बे हिसाबै UPPLआनो गेलेगोन आरो गासैबो सिटआव देरहागोन खोब मख'नो गोनां मोनसे समष्टि अदालगुरि समष्टि बेवहाय दासिमबो मोनसे थिरांथा लानायखौ नुनो मोनाखै बिथां गबिन्द बर' बेखौ जोङो पार्टियाव रायलायनानै थांखि लागोन आरो अलरेडि बियो क्लियार जे बिथाङा आसामाव MLA जालांबाय आरो बेवहाय बिथाङा आसामाव मन्त्रि मोनगोन जेला मन्त्रि सोलाय सोल' जागोन अब्लानो मन्त्रिखौ बिथाङा मोनगोन दा बे हिसाबै जोङो MCLA इलेक्सनखौ बेवहाय खालामनो हागोन फारसेथिं तामुलपुराव नोंथांनि बेलायावहाय मोनसे आराव खोनादों नोंथाङा गेलेनाय बेखौ सोरबा खौरांगिरिफ्रा फोसावदों आरो बेखौ फोसावनानै नाङा फाङा मोनसे निउस बानायदों बेजों जेबो सोमोन्दो गैया